নাকি তোমালোকে? আইছো স্যার, আজি কি কাম কৰিব লাগিব স্যার? যোৱাকালি জংঘল কাটাটো কি গ'ল নাকি? স্যার শেষ গ'ল। আজিৰ কামটো কৈ দিয়াচোন স্যার। ঘোরা দুসরাত মিলান আছে এইটুকে খুরু খুরু করে দিছন। করবা করোনা না করোনি ভাইরাস হয়েছে বলে ভয় লাগা হয়েছিল। হয়ে আছে স্যার। আমার ইন্ডিয়ার হয়ে আছে বলে তখন ভাষা খালি। দে যা যা এইটুই কাম কর আজি। এই করোনা ভাইরাস। হবটা স্যার। Viper, corona virus sama dia, barang itu virus sama dia. Nomor ada yang mau kamu jawab bangsa semua berada apa ini? Ini asal mau jawab ini udah. Oleh Viper. Dan makalah nih ambil Viper. Jadi sih lo. Nona nam sih dong deh. Udah jawab kasih sini. Tahu semua berada tangsi semua. Viper. Mana apa kursi? Dekat Auria. Halo, dekat Auria. Ini kabar? Kiki. Kabar potete habis lagi. চালু করতে এনেকা হলে আমার কামটো বন্ধ করব লাগব তো মই বন্ধ করব না কামটো এই পুরা দে কি করে দিলা করোনা ভাইরাস তো এটা কামলা কি হবো और काम असले लगा kita lagi mana bro করোনা ভাইরাস তো বেশি আছে আমার কাম তো বন্ধ করব লাগবো তোমালকে বাড়ি গিয়ে আসিও ঘরত যা লকডাউন হইছে কালের পরা লকডাউন চলবো 5 দিন তোমালকে আসিয়ে পারে যদি ঘরত যা 5 দিনে কোনাই আছে আমি থাকি তোমালকৰ ইচ্ছা পিছত কিবা হলে মই ৰিস্ক নললে Look, Ma, jangan nodong nah lagi.
लकडाउनाव बारायगासिनो बेमाराबो बारायगासिनो जों दा मा खालामनो हामगोन लोगोफोर बेनिफ्राय मा खालामनो हामगोन लोगोफोर जोंनियावथ' फैसाबो गैयालै खामानियाबो जाला जों दा मा खालामनो हामगोन लकडाउन जाबाय अबाथ' जों थाबायनांगौ थांनांगोनलै भाइफोर नंगौथ' Masa lagi? Mata corona na corona belum ada deh. Tahu musuh ni macam yang. Dah live saya kau phone kamera live ni semua sebayang. Roh, phone yang mana? Saya tak corona lagi. Mata apa sih? Hello, siya, mabaroy dong. Ya apa? Kamar ya bersila. Ini gula sera dong nasinya. Nah, ini mana lagi nih? Giga sindung abiya. Nah, bima. Hello, tanggo. Nalai video. Hello, tanggo. Hello, siya. Mabaroy dong, siya. Masa dong ayah. Gabna deh, gabna zin tanggana, jinggara sih, ini apa sih abadnya? Hah? Nang phone rel na gabba so. Sopi gana biyo. Nang le mami ti ko bifal man ko. Shajam bidire le oromba. Gabna nga. Biyo du fujagon. Mozang ngai thap sa jera ko kan nga. Karena ada air milan dong. Lockdown depan aku kena apa ni nak ada jam. Jika sinama sih tanggalnya, karena dan Sungguh pun jaya, jangan kau belaya. Main akan dengan siapa Islam? Hello. Mabaroy dong ada? Dong, ini lockdown ni perkembangannya berjalan. Ini orang-orang jirai dong. Ada, nang mana lockdown ni sih kau nak fikir asal. Dah boleh punya anak kuza kude. Dah thol lockdown apa reba punca. Sanla manla dah angkar labai. Bera ma barang kui bara bang buka sinse. Ang iya sih macam ada. Ang nang ngabla dia jiwa tangan tangan nang ada. Dede, gab na nga.
मोजां फन रायलायनो नागिरदोंमोन माथो गाबबायसो। जुदा जाया जों गुबुन जाया जोनोम जोनोम जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया जों जुदा जाया जन्म जन्म जों हगारलाया जन्म जन्म जों हगारलाया जों जुदा जाया जों गुबुन जाया जन्म जन्म जों हगारलाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया नोंनि आंनि मिजिंआ बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया बे जोनोमाव फैमाल जाया
जों गाबोन थाबायनानै थांथारनांसिगोन। गाबोन थांथारनांसिगोन। गाबोन थांथारनांसिगोन। Udah. Makasih lo, udah. Mau udah dong, udah. Mau pergi semua Pak. Tadi salah mencari. Dari mana bisa kali lapangan? Nanti bisa menunggu nih. Udah. Jangan masalah ini. Masih. Sila lagi ber. Susu menibawa deh, gak usah lagi kan? Boleh. Saya jangan isi juga. Hanya hari jalan. Sudah jalan sih kan? Menunggu ngasih sendiri. Dia boleh malu-malu ngasih. Ya. Mabrur pick siya, maco ko berburu dia. Ang begini semen sedang mal. Kawan yang nak baju, lagu bersari dong buat jenis lain. Oi, pindah bisa. Oh, jangan deh bapak. Nima, kau tahu faibai. Gojanनिफ्राय फैनाय मानसिफोरनोथ' न' गंसे बनना दोनखादोंमोन। बेयावनो दोनैबासो हामगोन नामा? नाङा। ज' मानसिफोर थानो जायगा दोनहरलाबाय आं। बहाबा आंनि फिसाज्लायासो सन्देरगोन। ओइ, बिदिजों जायालै बिमा। गामिनि मानसिफोरा गाज्रि बुंगोन। मोनब्ला मोनथों अब्लाबो हेगार रां। मा खालामदों बाय आफा? मैगं सायदों फिसा। बेयाव जिरायफै फिसा। जागोन दे बाबा। फिसा नोंथ' न'आव फैबायानो। नोंफाजोंनो गामियाव हाजिरा मावनो थांदों। जागोन दे आयै, आं गाबोननिफ्राय थांगोन।
आरो बेलासियाव नोंफाजों नोंजोंनो बै सकआव दखानखौनो हैदो। जागोन दे बिमा। जागोन दे आयै। नोंसोर जिरायथ'दो आं ओंखाम संहैनोसै। जागोन दे बिमा। गोजोननायबो मोनबाय। बिसोरो डाक्टरनाव लांनानै बुथारखायोनो। हा नंगौ नामा? औ नंगौ आयं। बिदिबोथ' जानो नंलालै आसामनाव बोथोरलालां। दे आयं थाथ'लायदो आदाखौ दा हगार हरथारसै। दे थांदो दे आयं। औ फिसा जोङो थांसै। पिए मा सार कर'ना भाइरासनि सार्भिसा माबायदि सोलिगासिनो दं? मोजाङानो सार। दासान्दि कर'ना भाइरासनि क्वारेन्टाइना माबायदि सोलिगासिनो दं? थिगानो सार। ओइ पिए जिरायलाय बेयाव। अके सार। सारनो खबरखौनो हरसैलां। सोरथो कल हरलायखो? अ माथो आसारिमोनसो। हेलौ आसारि मालिक मा खौरांमोन? नोंनिया गामियाव सार्भेया माबायदि सोलिगासिनो दं आसारि मालिक? गामियाव गोजाननिफ्राय खामानि मावना फैनाय सासे मानसि दंफैयो सार। गामिनि क्वारेन्टाइनाव मोजाङै थानो जानला मानला बेरायलाबायनो होनाङा। जुदि मानियाबा आंनो खोन्थाहर आं गोख्रों एक्सन लागोन। दे होमबा आसारि मालिक दोननोसै। दे जागोन दे सार। अ सार न'आव दं ना? अ पिए मा खौरांमोन? क्वारेन्टाइननि मानसिफोरा जानला मानला अरगासिनो दङ सार। हा बिदिबाथ' जोबोद गिथावना। है माखौ मिनदों नोंलाय? कर'ना भाइरास जानायफोराव माखौ मिनदों नों? साफ्रोमबो दागदागि दिलांनो तालिबानि नङा। बिदिनो था नोङो बिदिनो थांनाङा। एसेबां गिथावना बेराम फैदों बेखौबो गियाखै बिसोरो। एसेबां मोजां थानाय थासारि खालामदों बेखौबो मानिया बिसोरो। र' सारखौनो कल खालामसै आं। सोरथो कल हरलायखोलै? अ माथो आसारि मालिकसो माथो। हेलौ मा जाखो? गामियाव क्वारेन्टाइनाव दोननाय मानसिफोरा एसेबो खौरां होलायाखै सार। आं एसेबां बुजायबाय एसेबो मानिथारा। गामियाव हाजिरासो मावलाबायदों, दखानबो होलाबायदों। गामिनि मानसिफोरखौ कर'नासो खालामजोबसिगोन दा।
Hah? Begitu? Bijiba dosa di nunga, roh polis tidur nih. मा खालामनाया मोजां जागोन सार नोंथाङानो थाबैनो एक्सनखौ लादो सार आंनि बुंनायखौ मानिला बिसोरो दे सार थाबैनो हगारहरदो दे बिदिब्ला दोनथ'लायनोसै मा जाबावगोन मानसिफोराबो एसेबो बुजिया Maka Asarimari sih. Hello, Asarimari. Nung dini sarbi ofiya nama. Oh, nung balum jadung so. Nung batu nung dini sarbi otang nane nung la. Deh mulai ang asini tang sih. Tuntulai deh. Adai, madai, nudung na. Oh, dengar serga tuh ba. Mata nasalean nu pwedeng na kaman mong tumaya. Nungle man nanggo. Mulang nu pwedeng man adai. Mathो मुंखौ लांनानै मानसिखौ बुथारसो होयोनो मा बिदि बाथ्रा आं मिथियाखैनो हरा आंनि फिसानि मुंखौ आंलाय मानो हरदो नङा मादै बेखौ लांनानै ट्रिटमेन्टसो खालामहैगोन नङा मादै मुंखौ हरथारनांगोन नङाबा भाइरासआ गामियाव गोसारजोबगोन आरो ट्रिटमेन्टनिसो खोथा बुंबावदो नोङो आरो भाइरास गोसारनायसो खोथा बुंबावदो नों बर'नि सिखाया बोरो र' बिमा मोना मोजां बुंबा खोथाखौ मानिया जाम्बा जाम्बि गोजासो नोंसोरो बेफोरावनो थैयो बे बर' दिनै Hamalai bima hama bibimuna macam pada lagi mesti nilai peduli bima Ada pada tahu ya kak Ayo Oh mama na yun Raizani meeting dong Saka gas kebening hordong Deh jangan deh ayo Deh balik satu dayong sang siang Kulumbai ini be mulai muzadi pun anai lanjut jalan tangwan ini jauh mencari beram ni semendai sore ni jaga Gini jauh bapa mikirgo corona virus bumi gasai yawa sabda sarnai dong ada gebang mansini jiu kohas jadeng Ekanya demi kami yau mencari quarantine center kalamai jadeng ओंखायनो जाय बिथांमोना गोजाननिफ्राय खामानि मावनानै फैदों बिथांमोनखौ क्वारेन्टाइन सेन्टाराव थाहैनो थाखाय खावलायनाय जाबाय खुलुमबाय रायजो-राजा नोंथांमोन बयबो मिथिगौ दि आंनि फिसालाया गोजाननिफ्राय खामानि मावनानै न'आव फैदों बेखौ आं क्वारेन्टाइन सेन्टाराव दोनहरनो थाखाय राजि जाबाय दिनैनि मेलखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों Satu deh, jangan deh.
खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना लकडाउनाव गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोना जोंनि शर्ट भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों मोजां मोनोब्ला जोंनि भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनो दाबाव जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो भिडिअखौ नोंथांमोना सिगांसिन नुनो मोनो जुदि नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायबाय थानो गोसो दङब्ला जोंखौ सापर्ट खालाम जाहाथे जों आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोनसिम लाबोनो हायो गोजोन्थों